खुलुमबाय खुलुमबाय एलके प्रडाक्शन इउट्यूब चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो बरायग्रोबाय जों दिनै मोनथाम टपिकखौ लानानै सावरायनो थाखाय जिरायदों एक नम्बर टपिकआ जाबाय लकडाउन दा जितु लकडाउन माने सोलिगासिनो दङ दुई नम्बर टपिकआ जाबाय रिमार्स एन्ड इट इफेक्ट्स माने उरा बातरि होननानै बुङो जायखौ जोङो नंखाय रादाब फोसावलाबायनाय आरो बे नंखाय रादाबनि थाखाय जों मा माने गोहोम गोलैनो हागौ बेनि सायाव जों रायलायगोन आरो थामथियाव जों रायलायगोन जा जितु बिटिसि इलेक्सन मैया जानो गोनांमोन बियो जायासै स' बे बिटिसि इलेक्सनखौ लानानै गोबां बर'फोरा माने गावजों गाव माने पावारनि थाखाय गावजों गाव हाद्रि सालायनायखौ जों नुबाय थादों स' बेफोर गासैबो टपिकफोरखौ बे मोनथाम टपिकखौ जों लानानै सावरायनि दा एक नम्बर टपिकआ जितु लकडाउन बे लकडाउनाव माने मानसिफोरखौ गोबां रोखोमनि जों नुबाय थादों बिभिन्न धरननि मानसि जों नुयो थारमाने बे लकडाउनखौ लाना किसुमाना धेमालि खालामनाय नुदों सोरबाफोरा मिमिस खालामदों सोरबाफोरा बिराद माने लकडाउनखौ लानानै माने रंजानायजों नुदों किसुमाना मानिदों किसुमाना मानियाखै नङा होमबा आरो किसुमाना माने अभार एक्टिंबो खालामदों बे लकडाउनखौ लानानै माने अभार मानिनानैबो माने गोबां जेंनायाव गोलैनाय जों नुदों स' बे लकडाउनखौ लानानै नोंथांनि बे भिउसा मा नोंथाङा माबायदि नोजोरजों नायो लकडाउन बिराद इम्पर्टेन्ट बाथ्रा बियो रायलायनो गोनां जों बेखौ रायलायथारनांगोन आरो जोङो नैबे जोंनि भिडिअखौ जोङो सिम्पोल भाषायाव रायज्लायगोन नालाय बे भिडिअखौ जाहाथे जायफ्रा नायनो नागिरदों दा गासिबो जाहाथे बर' गामि गामि बा बर' मानसिनि गेजेराव बेखौ गोसारहोयो गामि दथानि मानसिफ्रा जाहाथे जोंनि भिडिअखौ नुयो आरो बुजिना मोनो दा आं लकडाउननि सोमोन्दै बुंनो नागिरदों लकडाउना फोसावबाय बयबो मिथिबाय खिन्थु बै लकडाउनखौ जोंनि मानसिफ्रा गुबुन गुबुन मानसिफोरखौ लानानै बर' मानसिफ्रा दिनैसिमबो सिरियास जायाखै गामि दफाया बारा थायो नालाय बर' मानसिफ्रा दा बर' मानसिफ्रा बे लकडाउनखौ लानानै बारा सिरियास जानायखौ जों नुनो मोनाखै लकडाउनाव ज' थानो मोना साबा बा साब्रै साबा ज' थानो मोना पार्टि जानो मोना ओमफ्राय आरो बिदिनो दखान पाहराव ज' जना थानो मोना ससियेल डिस्टेन्सिं जोङो थारमाने मा समाजनिफ्राय गोजानाव थानांगौ ससियेल डिस्टेन्सिंनि ओंथिखौ गोबाङानो मिथियाखै ससियेल डिस्टेन्सिं जों समाजिक नालाय मानसिया मोनसे जोङो ससियेल एनिमेल जों समाज दाना थानो मोजां मोनो दंमारो नालाय खिन्थु जोङो साननैसो 21 दिननि थाखाय जोङो समाज दानायखौ गारथ' होनना बुंदों थारमाने जोङो सासेया गुबुन सासेनिफ्राय गोजानाव था जोङो मिटिं खालामनो मोना ज' जलायनो मोना थाज्लायनो मोना दा खिन्थु जोंनिया बेफोरखौ मानियाखै आरो मानिनो तान माने बिराद तान मोनदों आरो बिराद गोब्राब मोनदों मानिनो एक्चुअली बे मा होनना बुङो लकडाउननि ओंथिखौ बारा बुजियाखै तारमाने आरो जों गाव जायाखै नालाय बेमारा जों मानि थाखाय लकडाउन होदो बेनि थाखायबो इसेबां माने किसुमान गामि भितरनि मानसिफोरा खोब माने क्लियारलि स्पष्ट बुजियाखै तारमाने भाइरास होनना बुंदों कर'ना भाइरास होनना बुंदों माने गोजानावसो जानाय खोनाबाय चाइनायाव जादों इटालियाव जादों इटालियाव माने लाख मानसि थैदोंनो जार्मानाव थैदोंनो स' जोंनि गामिनि मानसिफोरा दाबो मा सानो बेथ' बाहेरावसो जादों जोंनियाव जायाखै स' जों बेफोरखौलाय मानि सिरियास लानो मानो जोङो माने नोंनि खाथियाव थानो मोनलाय मा बिलाय ओरैबायदि माजु बेफोरलाय मानिया आरो किसुमाना जादों मुवानिमा भाइरास कापसे लोंबानो बिसेस ओरैबो दोङो ना इबो आरो माने ओरैबायदिबो निउस मोनसे नुदों जोङो नंगौना नङा मिथिया माने एलकहलाव लायनो माने कर'ना भाइरास फुथारनो हानाय मोनसे माबा दोङो गुन दोङो बियो नङा बेबो रिमार्स आं मिथिनायाव आङो मोनसे माबा फरायदोंमोन टाइम्स अफ इन्डिया आं निउस पेपार फरायदोंमोन टाइम्स अफ इन्डिया बे जानला मानला मानसिया लिरनाय नङा बहुत माने बिश्वास लाजानाय मोनसे निउस पेपार बियो टाइम्स अफ इन्डिया आं बेखौ फरायदोंमोन बेयाव मोनदों बियो नंखाय कुनु एलकहला थारमाने कर'ना भाइरासखौ बुथारनो हानाय शक्ति गैया दा लकडाउनखौनो नायनि आङो मोनसे बुंनो नागिरदों लकडाउनाव जोंनि मानसिफ्रा दाबो सिरियास लायाखै दहाय नों बुंनाय बायदि मानसि थैनायखौ नुवाखै थारमाने भाइरासनिफ्राय जे मानसि थैयो भाइरासनिफ्राय कभिड-19 बेराम जानानै मानसिया थैयो बे थैनायखौ नुवाखै जेब्ला गामियाव सोरबा सासे थैगोन जों ओरैनो मानसि सेंग्रा गथ' थेब्लाब्ला सोरनिबा गथ' फिसा जों रखम सेंग्रा गथ' बा सोरनिबा सख्ल' बख्ल' गथ' बरिया 10 बोसोर जानाय 9 बोसोर जानाय गथ' फिसाया थैथोसै ओमनिया बेसां दुखुनि मोनसे थासारि सोमजिगोन ओमनिया हारदोंबासो हारदोंनांगोन दा बुंनायखाय हारदोंनाङाखै खिन्थु जोंनि नरेन्द्र मदिया बेखौनो साननानै जाहाथे सोरनिबा सख्ल' बख्ल' 10 बोसोरिया जानाय बिराद समायना गथ'आ थैनाङाथो सोरनिबा सख्ल' बख्ल' देरहांनाय सिख्ला गथ' 10 बोसोर हायार सेकेन्डारि फरायनाय 20 बोसोर 23 बोसोर 15 बोसोरनि समायना सिख्लाखाया थैनाङाथो बै थैनाङाथो
बाथ्राखौ सिटुएसना फैनाङा थोखोनो लानानैनो दिनै प्राइम मिनिस्टारा लकडाउन फोसावदों आरो बेनि थाखायनो दिनै जायाखैबो दिनै जासिगौमोन खिन्थु जोंनि भारतावबो बाहाय बांला मानिदों नालाय बेनिखायनो बारा जानो मोनाखै आरो कमप्लिटलि लकडाउनखौ मानियोबा खिन्थु जा जोंनि बेसेन जादों 25 जन जाबाय खोमा कर'ना भाइरासजों गारब जानाय मानसिया 26 जन 26 जन जाबाय 26 जनाबो दिनै जानो मोननाय नङामोन जुदि जोङो गासैबो मानसिफ्रानो बे लकडाउनखौ मानिनाय 100% मानिनायबा दिनै 75%आ लकडाउनखौ मानिदोंखायनो दिनैल' जोंनियाव 26 जनल' मानसिफ्रा कर'ना भाइरासजों गादब जादों आरो 100% मानिनायबा जोंनिया 0% जागौमोन कर'ना भाइरासजों गादब जानाय मानसिया दा बेनिखायनो जों माखौ कामना खालामदों जि जाबाय गोरियाफोरनियाव मुस्लिमफोरनियाव जादों सोरनियावबा जादों जोंहा बारा बुंनो गोनां गैथ'ला जाहाथे जोंनि बर' मानसिनि जानाङाथो जोंनि सोरनिबा बर' लिडारनि जानाङाथो जोंनियाव सोरनिबा जोंनि सेंग्रा गथ'फोरनियाव सिख्ला गथ'नियाव सोरनिबा बिमा बिफा फिसाज्ला बिमानियाव फिसाजोनियाव बै बेमारा जानाङाथो आरो जोङो बिनि गोथैसो गथ' नुखाया नोङो डाइरेक्ट डक्टराव लांगोन मेडिकेलाव थैबाथाय मेडिकेलनिफ्राय डाइरेक्ट सेपारेट गोथैखौ गारहरखाबाय जों गोथैखौ मोननाय नङा माने गोथैखौबो हरखाया आरो थारमाने नों बेमार जानाय लोगो लोगो नोंनि गथ' समायना गथ' बा समायना बिफाबो जानो हानाय समायना फिसाजोबो जानो हानाय बै बेमार जाखालिनिफ्राय बेराम जाखालिनिफ्राय नोंनि गथ'खौ जेब्लानो मेडिकेलाव लांबाय नोंनि समायना फिसाज्ला फिसाजो एबा बिमा बिफाखौ नों नुखालिया जै लांबाय मेडिकेलाव थैखाबाय गोथैयाबो गारखाबाय लाफिनो मोनला नों गोथैखौबो मानोना बै गोथैयानो 100 जन मानसि फुसारनानै शक्ति गोहो थायो थारमाने भाइरासआ बेयाव थायो बै सिटुएसना जानाङाथो बेखौसो साननानै थारमाने लकडाउनखौ फोसावदों जों बेखौ मानिथारनांगोन माने जेनेबा जोङो मोनसे जों जे ससियेल एनिमेल मार बै बुस्थुआ निउ प्रफ जामार थारमाने जों थारमाने ससाइटि जों बानायनानै जिथु थामारदोंमोन बे बुस्थुआ थारमाने बे प्रफ जामारदों थारमाने प्रफ जादों आरो ना जोंनि ससियेल एनिमेल मार प्रफ जादों आरो दा दिनै जों ससियेल माने सिस्टेमखौ जिथु जों ससाइटि दाना जिथु जों थांना दंमारोमोन बे माने सिस्टेमखौ दिनै हयथ' लकडाउन खालामनानै लोगो लोगो बन्द जाबाय बियो बन्द जानाय लोगो लोगो नाय नोङो बे जुदि 3 माह बा 1 बोसोर गाहाम जुदि लकडाउनानो जाना थामारोबा जों मासे जुन्थु खमान बायदि जाना थागोन खारन जोंनिया प्रडाक्ट गैया जागोन जोङो हाग्रा बंग्रा जानांगोन नङा होमबा जोङो दखानाव थांनानै माल बुस्थु बायना जानो हानाय नङा जोङो नङा होमबा जों जिथु माने बाजार खालामनानै जानाय जिथु सिस्टेममोन जोङो मार्केटिंनि जिथु सिस्टेममोन बे टटेलि बन्द जालांजोबगोन जों मात्र हाग्रायाव जि मोनो बेखौ खनसायनानै जागोन आरो एज ए माने जुन्थुफोर बायदि जोङो थांना थानांगोन आरो स' बेनो माने जों माने लकडाउनखौ जों मानि थाखाय मानिनांगौ सारा मोजाङैनो बुंबाय जोंनिया स' बुजिदों नङा होमबा बुजिनांगोन आरो नङाबा जोङो थैलांजोबगोन जितु दा बयसो बुंदों जोङो 100% मानिनो हायाखै जों 75 मानिदों जोङो लकडाउनखौ स' 75 मानिनायनि थाखाय जोङो 26 जन मानसि खोमानो गोनां जादों आसामाव जुदि 100% जोङो मानिनाय मारनाय होमबा जोङो दिनै 0% जोङो थैगौमोन 0% रावबो थैनाय नङा बेनो एखे सेम बाथ्रा बेनो आरो थ' बियो बिराद माने सन्देरग्रा बेमार मुलुगखौनो फुथारनो हानाय मोनसे भाइरास बियो वर्ल्ड वारावनो माने बिसिनि मानसि थैयाखै होनना बुंदों दिनैनि दिनाव कर'ना भाइरासाव जिमानखिनि मानसि थैबाय वर्ल्ड वार मोनसे जायो स' बेयाव जिमानखिनि मानसि थैयो दिनैनि दिनाव माने कर'ना भाइरासनि थाखायसो बांसिन माने मानसि थैदों होननानै निउसाव मोनदों बेसां गिलु आरो साननानै नाय मोनसे सिरियास मेटार थारमाने साननानै नाय हाजार मानसिनि गोथैखो नोङो जुदि दाबसे जायगायाव लाना फैबा बेसेबां गिलु बालु जागोन सासे मानसि गोथै नुबानो जों गियो सासे मानसिखौनो गियो हाजार मानसिनि गोथै नुयोबा खनसेयावनो 10,000 गोथै सह नुयोबा नोङो आसामाव जुदि 10,000 मानसि थैनांगौबा जोंनि गामिफोराव खानै गोलैनानै खानै गोलैजोबगोन होमबा खासे सानै गामिफोरावबो गोलैजोबगोन सोरनिबा गामि नङा सोरनिबा गामियाव आसामाव 10,000 थैनांगौबानो बिजोंफोरनि गामिबो सासे सानै मोनसे बर' गामियावबो खासे खावा खानै गोलैथारगोन आरो भागोआव बा बिसोरनि जागोन बि जाहानिनो आइ जानो हानाय नोंसानिनो आदा जानो हानाय बियो सोर जागोन बिलाय बर' मानसिफ्रालाय जोंनिनो फंबाय जोंनिनो आदै जोंनिनो आदै आमाइ जागोन ना जाया आरो बे बेमारा जिहेतु सासेनियावल' जाना थाखाया नालाय अख्राखा बियो माने गोसारखायो नोंनियाव खाथियाव थांबानो बिसोर जिहेतु खाथियाव थानो नाङामोन दा जों हिसाब मथे जों मास्क लानांगौमोन जों मास्क लायाखै दङ मास्कआ जों गानाखै जों भिडिअ बानायदों नालाय जों मिथिखागौ जोंनाव दा कर'ना गैया होननानै स' जों खाथि थालायनायाव जों जास्ट माने सेक्रिफाइस खालामलायदों आरो जोङो बुजिदों जों बिदि माने भिरावबो थाङाखै जों ओंखारखायाखै जों न'आवनो दङ खुनु जोङो माने लकडाउनखौ ब्रेक खालामाखै जों रुलखौ जों बेखौ मानिनानै सोलिगासिनो दङ आচ্ছা बेयावनो आं मोनसे बाथ्रा बुंलायनि बेजोंनो लोब्बा लाखिना बुंनि दा जों माखासेयाव नुदों नोंबो बुंनांगोन इखो जोंनि जेनेबा बर' गामिफोराव जेनेबा लकडाउनखौ मा होनना ताला मारिनाय नालाय लकडाउन माने आसल ओंथिया ताला मारिनाय दा ताला मारिनायखौ थारमाने ओरैबायदि सानदो जे
कुनु लोर सोर जानो मोना गामिनिफ्राय रावबो बर'बो थांनो मोनखाला कुनु माने सार्कामस्टेन्सेसआव कुनु कन्डिसनावबो होननानै माने लामा गामिनि ओंखारनाय लामायाव लांगोनाखौ एकदम गज गजिया खुन्था जावनानै रावबो थांनो हायो जेंसि होनानै थांनो हायो खालामना दोनदो कुनु रावबो हाबनो हाया गारियाव थांनो हायो मालाबा एम्बुलेन्स थांनो गोनां प्रयजन जाबा थांनो हायो बियो इनफेक्ट भाबिना नायमारोबा बे आंनि एक्चुअली आंनिल' साननाय नङा बियो इनफेक्ट बियो जेनेरेलि बे हसा बाथ्रा बुंनो नागिरदों आरो दा बे लामायाव हेथे मारनाया आंनि मथेबा नङा दै एक्चुअलि बियो गोरोन्थि मानोना नोङो मेडिकेलनि मानसि थांगोन नोंनि गामियाव सरकारनि जानो गैयै मानसि दङ नोंथांनि गामियाव सरकारि मानसिया हेफाजाब खालामनो फैनांगोन ना फैनाङा माइरं दालि होफैनांगोन ना होफैनाङा गासिबो मोनाबाबोथ' खासे खानैया मोनगोन बे गामियाव सोरबा बिराद गिदिर बेमार जाबाय बेयाव नोङो 108 लिंबाय बे 108आ माबायदि नोंनि गामियाव माबायदि हाबफैगोन बै गामियाबो जुदि लामा खेथिना दोनोबा नोंसानि गामिखौ मोननो थाखाय मोनथाम गामि बारनांगौ मोनफ्रोम गामियावनो बि जुदि बै ताला माबा खुन्था गायथिना दोननाय खुन्थाखौ बारै फैनांगौबा बे मेडिकेलनि 108आ फैनाय नङा मानो होनबा बे इमान गिदिर लामायाव खुन्था गायना दोनदो बिखौ सेफाय नोंनि गामियाव थांनोसैबो थाङा होमबा बेयो जुदि गासिबो गामिया जुदि बै गामि हाबनाय इन्ट्रियाव जुदि बिदि गोदो खुन्था गायनानै हेथिना दोनोबाथाय नोंथांनि गामियाव बिपद जानायनि चान्सेसा बारा नों लकडाउनखौ मानिनायनि थाखाय अभार मानिनायनि थाखाय बिपदाव सोना लागोन दा बेनिखायनो बे जिथु लामायाव खुन्था गायथिना दोननाया बियो माने जुक्तिपूर्ण जायाखै बियो जुक्तिपूर्ण नङा बियो लिगेलाव गोलैयाखै मानोना गाबोन नोंनि गामियाव प्रखाखननि मानसि थांगोन डक्टरनि मानसि थांगोन बा नोंसाबो गिदिर बेमार जानानै डाक्टराव थांनो गोनां जानो हानाय बा मालाबा सरकारनि मानसियानो नोंसोरनि गामिखौ खबर लानो थाखाय थांनोबो जानो हानाय होमबाना नोङो माने बेफोरनि थाखाय बन्सित जानो गोनां जागोन बन्सित जानांबाय गोबां माने प्रब्लेम जानो हागौ माला फैगोन नोङो मिथिया दा बेनिखायनो बे बुस्थुआ बारा थिग जायाखै आरो बेयावनो आं मोनसे बाथ्राखौ आं गोसोखांदों जेनेबा बै जे मानसि माहारिया जे एक्चुअली खोब माने जिबश्रेष्ठ होननानै बुङो जिबश्रेष्ठ माने मानसि माहारियानो माने देरसिन जिब सबसे साननो गोरों बुद्धियक शिक्षित माने समाज दाना थानो गोरों होननानै जे बुंमारदो मानसि जातिखौ स' बै माने गावनि गामिखौ जेंसे होनानै बन्द खालामनानै दोननाया बे एक्चुअली मानसि हिसाबै सिनाखि होनायबो जायाखै बियो माने कारना मानो जोङो दाउ अमा मोसौ हांसो जोङो बेरा होना लाखियो मानसिखौथ' जों मालाबा बेरा होनो हाया मानसिखौ मानि थाखाय जों साननो हाखायो जोंखौ मानो बेरा होलायलायनांगौ जों बिथिं थांनाङा बिथिं ओंखारनाङा बिथिं थांबाथाय ओरै जागोन दा दिनै माने लकडाउन जादों नों थाङाबानोथ' जाबायना नोङो मानो जेंसि होलायलायनांगौ बुजिलायनांगोन ना नोङो गावखौनो इमान माने बुजि माने गावखौनो जेनेबा अमा खालामना लानाय रखम जादों आरो गावखौनो मोनसे जुनार बायदि जों तुलना खालामना लानाय जादों आरो नोंखौ जे थांनो बादा होनो थाखाय लामाखै सेदालना दोननांदों अमाफोर बायदि मोसौफोर बायदि दा नों जायफोरनि थाखाय बेराखौ दुमनो गोनां जादों बे मानसिफोरा साफा अमा बायदि आरो बिदिनो आरो माने बुजिनानैबो बुजिबायदि माने जुन्थु बायदि समाज दानानै दंमारो आरो माने दा बेनिखायनो खावलायनो गोनां दङ जाहाथे नोंथांमोना अमा दाउ हांसो बायदि जन्थु बायदि जानाङा जन्थु बायदि केरेक्टाराव नोंथांखौ जाहाथे बेरा दुमनानै लाखिनो गोनां जाया मानसिखौनो जों बेरा दुमलायनानै लाखिनो गोनां जाहाथे जों बाध्य जाया माने जन्थु आखुखौ माने दिन्थिनाङा बेखौ जों खावलायदों आखाइ खजबनानै खुलुमदों बिदि माने मालाबा खालामनाङा बिराद दुंलायनो गोनां खालामनाङा गावबा गावनो बुजि गावनो था गामियाव न'आव था इमारजेन्सि जायोबा फै गेलामाल बियो जितु कर'ना भाइरास होननानै बुङो बे बुस्थुआ माने नों जुदि लकडाउनखौ जितु प्रधान मन्त्रिया जितु सिस्टेम होदो बेखौ जुदि आखरे पालन खालामारोबा नोंनि गामियाव मालाबाबो भाइरासआ जाया होननानै जों मिथिगौ आरो जेनेबा नैबायदि बुंगोन दा सोरबाया दा बेराखौ दुमथेयाबा बेलेगनि मानसि फैगोन ना होमबा मा खालामनो बे मानसिखौ जोङो बुजायना हरनांगोन जोङो जे इदि सरकारनि नियम दोङो पुलिसफ्रा फैबाय थादो खबर लाबाय थादो जों खबर दानो सोरबा खबर हरबा नोंथाङा माने इलिगेलि दायनिगिरि जागोन ओंखायनो नोंथाङा फैनाङा थां जि खामानि दोङो मावथ'नांगौ साननैसो थांदो मावनांला बेलेग गामिनि मानसि मा खामानि थाबाय थानो मावनांलिया आरो एगारबाय रायलायनाय सेकेन्ड टाइम फैफिननांलिया बुराय रायलायना हरबाय बास बुजायना हरबाय बयबो बुजि मोनबाय जों मानसिसो नालाय बुजिखायो नों बुजायनायनि लोगोसे खोथा खिन्थु नों बेखौनो बुग्लुं सुग्लुं रायोबाथ' बियो अहंकार जागोन ना बांद्राय जागोन ना बुलायनोबो हानाय बि गाबोन समनिया बियो कर'ना भाइरास लाना फैना फुफायनाबो होनो हानाय नांलायोबा बिदि जायो सिटुएसना डाइरेक्ट मानसि नुबानो जेनेबा आयेननि आखायाव लानो नाङा बुखानाङा डाइरेक्ट माने कर'ना भाइरासनि दिनाव मानो फैदो नोङो ओरै खामानि ओरै टारगेटआव फैदो डाइरेक्ट बुनाय आयेनखौ माने आखायाव गामिनि साफ्रोमबो मानसिनाव थानो दायित्व दङ आरो साफ्रोमबो मानसिनाव दायित्व थागोन बियो दा नोङो नोंसानि सोरबा बुदो नों बुंनांगोन ओइ र' आंबो थांनो बायदो बहा थांनायदो नोङो नाङा गामिनि मानसिफोरा हामा मोनगोन जोंबो हामा मोनो
बिदि आरो बयनिबो दायथ' दङ आरो जेनेबा गामियाव हमना ला 20 घर दङबा 20ता घर दङबा 20 घरनिबो जिमान मानसिफोर दङ बे साफ्रोमनिबो मोनफा दायथ' थासिगोन आरो बेयो बे ससियेल डिस्टेन्सिं खालामनाया सोरखौबा फैनायाव बादा होनाया दा बे बुस्थुआ नङा होमबा दाथ' बि थांबाय लकडाउनाव गोबां थासारि जों नुयो किसुमाना मेमेज खालामदो लकडाउनखौ लानानै न'आवनो थाना मबाइल थुनानै माने अनखाय मोनाखै गेम गेलेदो सोरबा मेमेज बानायदो नङा होमबा सोरबा बेखौ लानानै इन्जयबो खालामदो गाहाम मोनदो न'आव थानानै सोरबा दुखु मोनदो गोबां बहुत थासारि जों नुदों गासैखौबो जों रायलायजोबनो हानाय नङा भिडिअआ गोलाव जागोन मोनसे खोथाखौ जों रायलायलायनोसै 2 नम्बर पइन्टआव जों फैलायनोसै दा ओइ जे दिनैनि दिनाव लकडाउन जादों बे लकडाउनखौनो लानानै मोनसे माने उरा बातरि माने नंखाय रिमार्स सोमजिनायनि माने जानायनि चान्सेसआ बहुत जों नुदों थारमाने आरो बिदि जों खोनादोंबो माने ओरैबायदि खोनादों जोङो माने जोंनि खाथि खाला गामियावनो ओरैबायदि माने खानोसि मुस्लिम माने बिसोरलायनो माने जाम्मातनिफ्राय फायदोनो इसोर माने मबा बेलेग देकनिफ्राय फायनानै माने भाइरास फोनो थाखाय फायदोनो गामि हाबनानै सोरनिबा किरकिटिं माने जोमुदि गारना हरोनो जोमुदि गारना गालाङोनो फिल्टारफोराव जोमुदि गालाङोनो दैट मिन्स माने बिसोरो माने भाइरास होना गालाङो आरो जेनेबा जोमुदि गारलाङो बेबायदि गोबां माने जोङो निउस मोनबाय थादों रादाबफोर मोनबाय थादों बेफोर एक्चुअली बेसां सैथो बा बेसां खसा बेखौ जों माने जों मेगनजों दिनैसिम नुवाखै आरो बेफोरबायदि माने उरा बातरिया मा गोहोम खोलैनो हागौ बेखौ नोंथाङा मा सानो जेनेबा आं बेखौनो सानो जोंनि मानसिफ्रा ओरैबायदि आंबो रायज्लायबाय थायो बेनि सोमोन्दै मबाइलाव जि मेसेज फैयो बेखौनो माने शेयार खालामो आरो गाव फार्स्ट मोनग्रोबाय नालाय नंखागौनो होननानैनो बेखौनो नंखागौनो बिराद स्ट्रंलि बुंनो नाजायो आरो खिन्थु बेयो खुनु अफिसियेलि माने मोनसे रिलायेबल सर्सनिफ्राय मोननाय बुस्थु नङा बियो साधारन मानसिया हरदों बिखौ दा बे बुस्थुफोरखौ जोङो नायालासिनो सासेया गुबुन सासेनो हरलाबायो आरो बे बुस्थुखौ नायग्रोनांगौ आरो फेक बुस्थुखौ नुबा बाय मिथि हमनो हायो फेक बुस्थुफोरखौ बाय हमनो हायो बिनिखायनो जाहाथे बै मेसेज आरो बे गामि फैनाय मानसिफोरखौ दिनैसिम दासिम गामि खोनादों बेबायदि माबा मानसि फैदोनो कर'ना भाइरासखौ माने फोना गालाङो दिनैसिम बियो माने प्रुफ होनो हायाखै रावबो मोनथ'वाखै जों प्रुफ आरो एकदम माने प्रुफ होनो हायागौ माने जों बे बुस्थुखौ नंगौ होनना सानना लाजाया मानसियाथ' फैगोन साधारन मानसि फाग्लाबो थायो मानसि आरो बिदिनो दा जेनेबा फाग्लाफोरा ओंखाम मोनजायाखै बिना मोनजायाखै गुबुन बिबायारि मानसिफोरा दखान गला बिना मोनजायाखै गिदिंनोबो हागौ बिसोर लकडाउन जादों खिन्थु जों गावबा गाव साबधान जानांगोन दहायनो बुंदोंना जों गावबा गाव साबधान जानांगोन सोरबा फैयोबा जों बेखौ होना हरनायनि बेबस्था बुंना हरनायनि बेबस्था मा खालामना हरनाय जों हरनोबो नांगोन बा जानो मोनजायाखैबा जों बे दुखिया मानसिनो जों जानोबो हरनांगोन बाय ओंखायनो हिउमेनिटिखौ लाखिनांगोन जों हिउमेनिटिखौ जों बाय डिस्टेन्स खालामना हो बिनो डिस्टेन्सिंखौ लाखि खिन्थु मेनटेन खालामनांगोन जोङो ससियेल डिस्टेन्सिंखौ दा उरा बातरिफोरा बिराद गिदिर बियो गोहोम खोख्लैनायनि माने चान्सेस दङ माने दा बांद्राय दावराव खालामनायनि ससाइटियाव मोनसे गाज्रि थासारि लाबनायनि चान्सेसा माने डेन्जारास सिचुएसनखौ खालामनायनि मोनसे चान्सेसा बहुत आरो दा जोंनि बर' मानसिफोराथ' थोंजों सोरखौबा बुना लागोन दा मुस्लिम मानसिफोरखौ ओमफ्राय थाङै कर'ना भाइरासनि जुद्धआ बर'फोरजोंसो जाहैगोन दा गिनो गोनां बियो जाय मानसिया बुजाफ्लांबाय बेयाव माने जाति गथ' जायलायनोसै जुदि बि मुस्लिम मारबा जुदि बर'बा हिन्दु मुस्लिम जानायनि चान्सआ थायो बेयाव दा कर'ना भाइरासजों जुद्ध नांनो ना मुस्लिमफोरजों जुद्ध नांनो जायलायगोन दा आरो दा बे बुस्थुफोरखौ जों साफ्रोमबो बर' मानसिफोरा माने साननांगौनि दायित्व दं माने बुस्थुफोरखौ जास्ट नुबानो कुइक एक्सन लानो नाङा जे मेसेज नोंनियाव फैबाय बे मेसेजआ नंगौना नङा बेखौ जास्ट नोंहा सिन्था खालामनायनि फटके दोनखायो मानसि हिसाबै माथा दोङो दा बेफोरखौ सानना नायनांगौ आरो फटके बेखौ शेयार खालामनो लुगैनाङा आरो बेफोरखौ साननानै नाय शेयार खालामबा मा जागोन मा जाया नङा होमबा आरो बेसेबां माने रियेल ना माने फेक बेखौ जों मिथिखायो सानना नायबानो हमनो हाखायो स' बेफोरबायदि माने उरा बातरिफोरखौ नंखाय रादाबफोरखौ जेनेबा माने साना हसिया दा शेयार खालाम आरो बे सिनि मोनि मानसि दारि गोलाव फैबानो ओइ मुस्लिम मानसि माबा कर'ना फोनो फैदोंना जाहाथे रावनोबो खबर हरा नोंथाङा डिसिसन ला नोंनि गामियानो डिसिसन ला फट' लानानै लिरना हरनाङा जोंनि गामियाव कर'ना फोनो मानसि दारि गोलाव मानसि फैदोंमोन होननानै जाहाथे फेसबुकाव लिरनानै बेखौ स्प्रे खालामा नोङो माना असिनाखि मानसि दारि गोलाव फैदों नोंसिनि गामियाव रायज्लायाखै रावदोंबो गावबुरानो खबर गैया पुलिस नाम्बार गैया जोंनियाव फन खालाम सोरनिबा गिदिर मानसिनो फन खालाम पुलिस नाम्बार ला माहारियारि आफादफोर थायो पुलिसनो खबर हर मानसि खासे फैदो सोंबाबो रायज्लायाबो मुवाबो दारि गोलाव माने स्ट्रेन्ज पिपोल गामिनि मानसिफोरा गिदों होननानै खबर लाफैनांगौ मा मानसि बास बेखिनिखौ माव सल्भ नङा होमबा बेखौ नोङो बुनानै सल्भ खालामनायबा दारि गोलाव फट' खेबबाय ससियेल मिडियायाव होबाय दिस इज नट अ सल्भ दिस इज नट अ सल्युसन
but this is a problem creator बियो प्रब्लेम माने क्रिएट खालामग्रासो बियो this is not the way of solution नङा आरो बियो दा बेफोरखौ मानसिया बांसिन माने मोजां खालामनो थांनायाव बांसिन गाज्रिसो खालामो माने ओंखायनो एकदम बुंखादों मारदों आं बिखौ दारि गोलाव असिनाखि मानसि फैबानो मालाबाबो कर'ना फोनो फैदों होनना दासान आरो बिखौ बुग्लुं सुग्लुं खालामनानै जाहाथे फेसबुकाव होनानै वाट्सएपआव होनानै भाइरेल खालामा आरो रिमार्स खालामा एकदम खावलायदों खालामथारनाङा बेबायदि दा खालाम खारन नोंथांनि भुलनि थाखायनो जाहाथे देखा रायजोआ जातिया माने धंख' जाया बेखौ माने एसे माने नोजोर लाखिनांगोन आरो माने बेफोर रखम थासारिया जोंनियाव जायो जों बहुत प्रब मोनदों नङा होनबा थांनाय खनसे खपा धरानि मोनसे खपा धरानि बिराद हाल्ला बेयावबो जादों बर'फोरा कार्बि आंलं बर'फोरा एसटिमासिजोंसो हारसाफोरजों जादों बेयाव सानै सेंग्राखौ बुथारना लाबाय नीलतपुर आरो अभिजितखौ बुथारनानै लाबाय बेयाव माने जोंखो ट्राइबेल थांनानै जाहैबाय जेनेरेल एक्सचिेन्ज सायाव जोंहा माने जुद्ध माने जोंखो माने जों समालोचना खालामबाय माने जगरिया जायो आरो ओंखायनो जों साबधान जानाया जों सोलोंनांगोन नङा होमबा गोरोन्थिनिफ्राय सोलोङाबालाय मानिफ्राय सोलोंबाय ओंखायनो बुंबाय थादों गोरों मानसिफोरा आयेनखौ आखायाव लानाङा नोंहा मानसि हिसाबै फटके सोरबा सासे मानसिखौ बुनायनि नोंहा राइट्स गैया एकदम नोंहा बेफोरबायदि बुस्थुखौ एक्सन लानायनि थाखाय मानसि बानायना दोनखादो सरकारा नङा होमबा प्रखाखन बानायना दोनदों पुलिस मिलिटारि जोंहा दङ सिस्टेम सब बुस्थुनिनो सिस्टेम दङ सब बुस्थुनिनो प्रब्लेमनि सिस्टेम खिन्थु नों बे प्रब्लेमनि नोङो लिडार जानाङा आरो नों बे प्रब्लेमनि नोङो मानसि दोङो नालाय गैयामबा जों बेलेग खारन जों ससाइटि दाना दोङो जों ससाइटि दाना थांना दोङो नालाय जों बहुत सिस्टेम जों खारनो गोनां जायो थारमाने ओंखायनो जोङो माने जुनार आखुफोरखौ जों दा माने बाहाय दिन्थिनाङा माने जन्थुफोरासो नुबानो अरखायो सैमा गावनि असिनाखि लोगो थांबाथाय अरखायो ओरैबायदि सैमा थायो नङा होमबा बहानिबा सैमा फाग्ला माने सैमा असिनाखि फैबा बेखौ होसो सोंख्रावना हरो जोंनियाबो दा बिदिनो जायो थारमाने जोंनि गामियाव असिनाखि मानसि थांबानो बेखौनो माने बिराद हाल्ला कर'ना सानखायो मायबा सानो खपा धरा सानो मायबा सानो दारि गोलाव नुबाथाय मायबा सानो बेफोर माने जोंनिया दा एक्चुअलि मोनसे खोथाखौ आङो नैबे समाव एसे सानफ्लांदो दा किसुमान मानसिफोरनियाबो गोरोन्थि थायो गोरोन्थि नङा बे एक्चुअलि लकडाउन खालाममारनाय समावबो ओरैबायदि दिनै इन्डियाखौनो लकडाउन खालामना दोन नङा होमबा बन्द खालामदों स' बै समायावबो जे किसुमान मानसिफोरा ओंखारना होनना बुंबाय थासेयावबो बिसोरबो आको एमब्रा ओंखारलांनानै बिदि माने थासारिखौ खालामनो गोनां बायद' खालामो खारन सब मानसियानो बुजिनायनि शक्तिया बाय खम थायो किसुमान एसे माने सर्ट टेम्पार थायो थाब माने एक्सन लायो स' बै थांग्राफोराबो एसे बुजिनांगौ माने थांनो नाङा तारमाने नैबे माने सिस्टेमखौ खदाय फल' खालामनांगौ तारमाने दा बेखौ सिस्टेमखौ फल' खालामबानो जोङो माने जिखुनु बिपदनिफ्राय जों बारग'यो आरो दा बेफोर रिमार्सनि जि इफेक्टफोर बेफोर थांबाय सावरायनो गोनांथ' बहुत थायो बहुत माने घटना घात प्रतिघात जों नुयो बेफोरखौ लानानै उरा बाथरिफोरखौ लानानै स' बेबो थांलायबाय 2 नम्बर टपिकनि सायाव जों रायलायखांबाय दा जोबथा टपिक जोङो बिटिसि इलेक्सननि सायाव जों एसे रायलायगोन होनना सानदों बा एक्चुअलि बिटिसि इलेक्सन सायाव जोंहा बुङा बा जों मात्र मोनसे बुस्थुखौसो रायलायगोन जेनेबा लकडाउननि समाव दिनैनि जिथु मारात्मक महामारि जिनि थासारि बे समायावबो जे बिटिसि इलेक्सनखौ लानानै बर'फोरा कर'ना भाइरासखौ सिरियास लाखिनो माने बेजों बे माने हाब्रु सारलायनाय जिथु थासारि बे थासारिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो दा आं सुंद'यै बुंनि जा जिहेतु बिराद गिदिर थासारि गिलु बालु थासारि बे थासारिखौ जोङो नायनानै जोङो इलेक्सनखौनो फासयबाय नालाय जोंनि खामानिफोराबो इलेक्सननि सायाव रायज्लायनाय इलेक्सननि सायाव केम्पेइन खालामनाय डिबेट खालामनाय सिटुएसनाबो थाद'नांगौ आरो डेटआनो थाद'बाय नालाय इलेक्सन डेटआनो बेनिखायनो इलेक्सननि केम्पेइननि थासारि डिबेट माबा माबि बुंनायफोराबो एक्चुअलि बन्द जानांगौ रावबो रावखौबो बुंग्रोनायानो हामा एक्चुअलि ओंखायनो सिरि थारलायबाय था बयबो जाहाथे लिडारफ्राबो माने एदावख्रां लानाङा आरो एदावख्रांना लायोबाथाय बे बुस्थुआ बेजोंनो बिनि उत्तर होलाय बेबो बिनि उत्तरखौ होलाय बेबो बिनि उत्तरखौ होलायनो बे बुस्थुआ गोलाव जालाङो बेनिखायनो बे बुस्थुखौ जेनेबा रावबो जाहाथे रावखौबो सोंखारिनायखौनो जागायजेननाङा दा सिरि जाथ'बाय दिनैनिफ्राय हमनानै ला दिनैनि बाथ्राखौ बुंनि आङो दिनैनिफ्राय नायदोङो सोर खासे एदावख्रांना लाग्रोयो जेनेबा एदावख्रांना लाग्रोनायानो दे एदावख्रांना लाबो उत्तरथ' होनो गोनां जायोना मानसिया ओंखायनो जाहाथे रावबो पलिटिकेल पार्टिया
रावबो मोनसे गुबुन मोनसे पलिटिकेल पार्टिखौ जाहाथे एदाव खालामनानै लाग्रोआ सोंखारिनानै लाग्रोआ बिखेखय दिनैनि दिनाव आरो दिनैनि दिनाव दिनैनिफ्राय जों जागायजेननि नायनि जोङो सोरखौ बिनि सायावनो जों सोंखारिगोन बेयो जायखिजाया पलिटिकेल पार्टियानो जाथों दिनैनिफ्राय जाय पलिटिकेल पार्टियानो जाथों जाय गुबुन मोनसे पलिटिकेल पार्टिखौ सोंखारिग्रोगोन बिनो दायनिगिरि सोंखारिग्रोगोन जाय सोंखारिग्रोगोन बिनो दायनिगिरि जागोन नों सोंखारिग्रोनाय नङा खारन जाय मोनसे सोंखारि जाग्राया उत्तर होफिननो गोनां जाखायोना जायो बेनिखायनो बियो बुस्थुआ ओरैनो सोंखारि जायाना प्रत्युत्तर होनो नाङो प्रत्युत्तर होनो लुगैयो जायोबाबो आं नोंखौ रायबा नों आंखौ फिननाय होनो लुगैगोन रायजानाय नङा नोङो अन्तत आंखौ रायफिनाबाबो नोंनि फिना उत्तरखौ होगोन नों अन्तत आंखौ रायनाय नङा गाहाम मासिबा खिन्थु आं दि नोंखौ माबा मोनसे अभियोग अजद होदो बिनि क्लियारिफिकेसनखौ नंखाय अजद होदो नों आंनो क्लियारिफिकेसन होगोन ना होआ बयबो होगोन रावबो इयाव लाखिना लाब गैया जे उमुक एदाव माबादो उमुक दा खामग्रोदो ओरै नङा उत्तर होनो लुगैयो थारमाने जाहाथे बै उत्तर होनो लुबैनाय थासारिखौ रावबो सोमजिहोग्रोआ आं बेखौ बुंनो लुगैयो बे थासारियाव ओंखायनो इलेक्सनखौ लानानै नैबे समाव जाहाथे लकडाउननि समाव माने रावबो माने मोनसे पार्टिखौ लानानै आसि थुनानै बाथ्रा बुंथ'लायनाङा सिरिसो थानांगौ दा नैबे समाव माने थासारिया एसेबां मोजां नङा माने खोब माने धर्म संकटाव गोलैना दङ देखा स' बेखौ एसे माने सिस्टेमखौ एसे फल' खालामनो थाखाय खावलायबाय रायलायनो गोनां टपिक्सआ जोंनिया बे मोनथामानोमोन जों गासैखौबो टपिकखौ जोङो नांगौ खिनिखौ जों सावरायबाय गोबां सावरायनो गोनां थायो खिन्थु जों गासैखौबो जोङो सावरायजोबनो हाया थेवबो बेखिनिखौनो जों मेन टपिकफोरखौ लानानै जों सावरायदों स' भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक कमेन्ट आरो शेयार होनो थाखाय साबाव आरो कम्पालसरि नङा दे कम्पालसरि नङा जुदि मोजां मोनदोंबासो बेलेगानिखौनो बुंगोन नै नोंसोरनि भिडिअखौ शेयार खालामगोनबा ओरै सानगोन आरो रावखौबो जबरदस्ति जों शेयार खालामनो थाखाय थिना जुदि सोरनिबा लाब जागोन ना सानोबा नों सानदोबा जुदि भिडिअ मोजां जादों सोरनिबा थाखाय मोनसे एसे खामानि होगोन बा लाब जागोन ना सानदोबा नोंथांनि थाखाय नङाबो सोरनिबा you can do it नङा होमबा माने नों शेयार खालामनो हायो गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिनानै उननि भिडिअ लोगो मोननाय मिजिंजों उननि भिडिअ लोगो मोननायनि मिजिंजों दोनथ'बाय गोजोन्थों बाय बाय थेंक इउ